जोङो गोबाव समनिफ्राय टेम्परारि मोनसे बार्थ समाव जों खालामोमोन जोङो आबुङै बिथांनि मुसुखाखौ जों बेखेवनो हाबाय आं बेनिखायनो आङो बयखौबो धन्यबाद होयो आरो फैबाय थानाय समाव जोंहा बे बाथौपारा मख्रापारा दियाबारियाव बयबो बोसोरफ्रामबो बे मुसुखाखौ 12 जुनाव बावनायाव जिहेतु जों बावबाय थागोन आरो बे बावनायाव बयबो नुजाफैनो थाखाय आं बेखौबो खावलायबाय खुनु राजनितिनि बाथ्रा गैया जोङो बर' हारिनि जिहेतु बर'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बे मुंख्लंआव सनमान होनानै जाहाथे बयबो फैयो आं बेखौ खावलायबाय बाजेटआ जाबाय थागोन आरो बानायबाय थागोन फैबाय थानाय समाव जों बानायबाय थागोन बाजेटआ सोलिबाय थागोन जेसेबांसिम जों दं एसेबांसिम सोलिबाय थागोन आगुनि एबसुनि जाय बिथांमोना बर'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन बिथांमोना गासिबो फैदों आरो दानि एबसुनि प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्टनि मावथि बिथांमोन जोंनि ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफोर बिथांखौ सुजित नार्जारिखौ सनमान होनानै बयबो फैदों आरो बयखौबो आङो धन्यबाद होदों आं मोजां मोनदों दिनै मुसुखा बेखेवनायनि थाखाय आरो आं डिक्लेयारबो खालामदों फैबाय थानाय समाव आङो आंनि MCLA फान्डनिफ्राय बिनि मेन्टेनेन्स बिनि सिखोन साखोननि थाखाय आङो बोसोरसेयाव 5 लाख रां हिसाबै आङो आनसलिक एबसुनि गथ'फोरनो आं गथायगोन